ओइ नै गोदो बिदिनो हाबदोंमोन नै ओइ नै बिदिनो हाबोमोन आरो नुवाखै माबायदि गोदो नै बिदि हाबोमोन नै गोदोनि राजा रानिनि दिना माबायदिमोन नै बिदि थायोमोन ओमफ्राय बेखौ खेवना होबाथाय खेवना होबाथाय सोब हाबोमोन दा बियो बन्द जाबाय नै ओइ थाला बन्द थालाथ' देखायदों देखायासै ओइ थालाया गैला बिदि हाबनो हाला दै आरो देखायाखै बिदि हाबनो हाला बै हाबनांसिगोन दानिया अ नै आरो मोनसेयाबो नै थालाया बन्द जाबाय बिदि हाबनो हाला गैला हाबनो हाला बिदि बे पुराना गेट आवगायनि गेटआ बेनोमोन फार्स्ट गेट माबाजेननाया बेनोमोन आरो नाय नोंथांमोना नायदों दा नुदों दा बरिया बिराद मोजां नुदों बर'नि बायखोन्दा डिमापुरिया सोलोंथि बिखाफोरनि बिगोमा फैबाय जोङो नायनानै फैबाय नै बाय नायलांबाय था beside again ấy đây beside again này thank you goodbye này logo ui bà mình đây cho với vui quan cái building của chúng tôi đây लामाफोरखौ नै सिनायगाखैबा लामाबो खोन्थाना होबाय आं आर्मि केन्टिं सेर सेर फैदै नायोबा डिमापुरनि बायखोन्दा नोगोरखौ नायोब्ला आर्मि केन्टिं सेर सेर फैदो ओमफ्राय आं जायगाखौ खोन्थालांगोन लामाखौबो नायलांबाय थादै नै लामाया बेनो मिथिबाय नै आं ओमफ्राय लामाखौ खोन्थालांगासिनो बिल्डिं सिलिं दिखा बेनो ओइ बिल्डिंखौ दिखा ओइ नै बेसेबा गोजौ गोजौ बिल्डिं ओरैहाय एकदम ओरैहाय बेजोंनो फैयो एकदम डाइरेक्टनो ओरै फै लामाजों दा थांगासिनो जोङो बे सेरजोंनो बरिया बेजोंनो बे लामाजोंनो फै बरमा केम्पजों फैदो बे लामाया बरमा केम्प ओरै बरमा केम्प एलेखा आरो बेखायनो बेजों सेर सेर फैदै ओइ बिल्डिंफोरखौ नाय गारिफ्राबो नुवाखै फै डिमापुर लागादो फैबाद नै डिमापुराव गेट पाबो लागाव नै डिमापुर बेरायखावदों बाला लागाव खावदों नै सानैजोंनो लागायखावदों सानैजोंनो लागाव फैबादनि नामा लागादो फैबाद यारे जारे होननाय खोथा आरोना डिमापुर हला हल माला फै आरो नायफै माबायदि नुदों नायलांबाय थादो माबायदि नुदों डिमापुरसो दाब्राय खावदों एबार नैबे सेकेन्ड गेट आरोना जों दा फैफिनबाय नालाय दा सेकेन्ड गेटखौसो आं खोन्थाबाय बैयाव सेकेन्ड गेट दं ओमफ्राय बैयाव फार्स्ट गेट दङ बेखौबो जा खोन्थालांगोन दै नागालेण्ड बर्डारजों माने फैबानो मोनबाय आरो ओमफ्राय ब्रिजर माजादों जों ब्रिजआव दंथ'यो आरो ओरै फैबाय थादों नै कार्बि आंलंआव हाबबाय जों दा कार्बि आंलंआव हाबबाय नै गेटखौ नुदोंना बे कलेज लिरनाय इलाय कार्बि आंलंआव जों हाबबाय दा थांगासिनो दै लाहरिजान गोजा आरो बेफोरो बे जाहैबाय डिमापुर ओरैहाय नागालेण्ड जालांबाय आरो बै गुफुर नुहुरनाया ओरै नुहुरजोबदोंना गोजौआव बिराद गोजौआव गोसोम नुबाय बियो नागालेण्ड जालांबाय आरो डिमापुर
बेनि ओरै गाहायाव नै बेफोर नुनायफ्रा खाथियाव जे नुदोंना लाहरिजान लाहरिजान